Hello everyone नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव फिन खेबसेबावनि थाखाय बरायफिनबाय आङो दिनै गिबिसिन मोनसे रादाब लानानै फैदों बे रादाबा जाहैबाय जोलै दा सिट बे मुभिया इउटिउबाव रिलिज जासिगोन बिथां प्रडिउसार राजिनी बसुमतारी बिथाङा गावनि इउटिउब चेनेलाव बे बाथ्राखौ बुंदों थ' नोंथांमोना डिसक्रिपशनाव थां आरो चेक खालाम आरो बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जायफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन बिथांमोना गिबिसिन बे जोलै दा सिट बे मुभिखौ नोंथांमोना नुग्रोगोन बेथ' खाथांखा लोगोसे बिथाङा हांख्रायदों जायफोरा इउटिउब चेनेल अनार बिथांमोना जेन डाउनलड खालामा मुभिखौ आरो गावबागाव चेनेलफोराव जे हगारा जेब्ला नोंथाङा डाउनलड खालामनानै गावबागाव चेनेलाव जुदि हगारोब्ला नोंथाङा कपिराइट स्ट्राइक मोनखागोन बे 100% सियर जायनि जाहोनाव बिथाङा अलरेडि गावनि बे भिडिअ बुंदों स' नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे जोलै दा सिट बे मुभिखौ नोंथांमोना नायदो आरो नोंथांमोना जुदि शेयार खालामनो गोसोथारब्ला गावबा गावनि कमिउनिटि पोस्टआव नोंथांमोना इउटिउबनि थ्रुयैनो नोंथांमोना पोस्ट खालामनो हागोन फेसबुकआव शेयार खालामनो हागोन बायदि बायदि स' बिथाङा मा बुंमारदों गमामायैनो नोंथांमोना थांनानै नायदो गाहायाव डिसक्रिपशनावहा लिंकबो दङ नोंथांमोना चेक खालामनानै नायदो गाइस कनसेप्टआव आं नोंथांमोननो आंनि सेकेन्ड नाम्बार इनफरमेसनाव नोंथांमोननो लाना फैदों बड'लेण्ड रादाब नोंथांमोननि सिगाङाव 2019 मायथाइनिफ्राय जायफोरा जबरदस्त बड' रादाब कालेक्शन खालामनानै लाबोबाय थादों बिथांमोना फाइनालि 2021 मायथाइयाव मोनसे साक्सेसफुलनि लामा आरो बिथाखौ खालामना लाबाय बेखौ जों बयबो मिथिदों थांनाय मैयानि 1 एप्रिलाव बिथां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि गेजेरजों बे अफिसखौ बेखेवनाय जाबाय स' नोंथांमोना बयबो बड'लेण्ड रादाब बिनिफ्राय नुदों इसान निउस लाइभ बायदि बायदि आसाम इलेक्ट्रनिक मिडियानिफ्राय नोंथांमोना बेखौ नुदों स' नोंथांमोना बेसे एक्साइटेड जोंहा बर'नि गेजेरावबो मोनसे टिभि चेनेल फैसिगोन आंथ' जोबोद खुसि स' नोंथांमोना एक्साइटेडब्ला बे भिडिअ लाइक हो आरो रोजा रोजा साबायखर होदों आदा मैखोम बसुमतारी बिथाङा नेरानेफ्रा गावनि नाजानायनि गेजेरजों आरो गावनि स्टाफ हमनानै ला जायफोरा निउस मिडिया निउस कालेक्ट खालामनानै बिथांमोननो हरो आरो बिथांमोना अफिसाव जिरायनानै बेखौ एडिट खालामो खस्थ' खालामो आरो बेखौ रिलिज होयो बिथांमोना जेसेबांनो खि खस्थ' खालामदों बिनि फिथाइखौ बिथांमोना फाइनालि मोनबाय बे बाथ्राखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव आरो फिन खेबसेबाव अन बिहाफ अफ बड'लेण्ड रादाब बिनि जानानै नोंथांमोन साफ्रोमखौबो रोजा रोजा साबायखर होदों जायफ्रा बड'लेण्ड रादाबखौ अनसायनानै लादों आरो बिथांमोननि निउसखौ नायबाय थादों थेंक इउ स' माच आंनि चेनेलावबो नोंथांमोना स्टे टिउन खालामबाय थानायनि थाखाय लोगोसे नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव जायफ्रा गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लागोन आं गोसो गोथारै बेखौ हांख्रायदों आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै लागोन नोंथांमोना फैबाय थानाय समाव आपडेट मोननो आंनि गिबिसिन भिडिअनि स' नोंथांमोन बयखौबो साबायखर होना आं बे समाव लाबाय बिदाय